बायदि जाना दं आरोना नोगोद गाज्रिखा नायनो हागोन नोंथांमोना र' दसे अबस्था गैला लामाफ्रा दैफोरा माबायदि नायदो आयो बोरै जाबावगोन अखाजों सेस नै आयौ गिलौ थाबायनांगौ आरोना बिदियाव नोगोद खाथ्रा लामाखौथ' बुंनो नांला आरोना लामाफोरखौ नायदो आयौ दैफ्रा माय गड मायलि नायोबा नै नोंथांमोना नै आं थाबायगासिनो दैयाव नै स्कुलफोराव थांबाथाय जोङो बिराद खस्थ' थांनाङो ओइयावबो थांनानै मा होनो फाग्लादिया बेनो आरोना फाग्लादिया माने थाङै एकदमबारे दलंबो गैया मोनबो गैया जानजिसे जानाय जेरबासि जानाय दैखौ जों स्कुलाव थांबा बारलांनाङो आरोना बिराद खस्थ'सो फरायनाङो आरोना जोंथिं माने दलं मोजां गैया लामा मोजां गैया एकदमबारे खस्थ'खा नोंथांमोना नायनो हागोन माबायदि लामाफ्रा नै खाला जोब्बाय दैफोरा आयो मा जाबावगोन थाबायना देखायनां नोंथांमोनाथ' आंनि बेकग्राउन्डआव नुखादों नै आंनो थाबायगासिनोखा दै नुजाला आरोना जोंनिथिं लामाफोरखौ abang gajar no naik lah selamat dah kamu dah naik lama pan ayo 기장을 다 이루? Abos tak kerap. Ayo. Setiap hak lain pun bina mah. Tong ni tinggai. Naik harga nonton mana? Ayu. Kena kasih beri nunggu tangkra lama prak. Ses YouTube sekema. Kapna lah beri ses karena rupai. Ayu. Nalan muni nalai jengci. Pop jepui baik seni bala prak na. Maklam ni. Bijimbu baik tungla jepai noi naik harga yo naik itu ya gunung apa nih poset ponai potam pobrit poba soy satas tumar oh soita jaga जों लामा फ्रा नायनो हागोन नोंथांमोना दैखौ
माय गड लामाजोंसो खारखायो दैयानो खोनायबो नङा नालाय नायदो दुब्लिफोर नायदो बापरे बाला सेस फबजोब्बाय आरोना नालाखौ फबजोबनानै लामाथिंसो पार जालाजोब्बाय दैया फाग्ला बेवहायसो गोथौथार नामा लाहे दै थाबायनो इन्टारेस्ट नांलायलांबाय आंखौ नाफोरसो मोनसिगोनदां गोग्रोमलाबायबा बेफोराव नायदो आयौ अखाफोरखौ नायदो बापरे जोमै दंजोबो आरोना माबायदि जों खालामदोंमोन आं माबायदि हाग्रा बंग्रा गोजालै जोंथिं लामाफ्रा थांनोसै आं दायो न'आव बे दैखौ एकदमबारे जोंनि सेन्टारसिम थांनाय नुगोन आरोना दै गोजाखा लामायानो फुरा नोगोद इन्ट्रेस्ट आरोना दै थाबायनो नै आयौ सयथिबो फाग्लाखा दैया आयौ मा जागोनलै बिदिसो आयौ बेयावसो हाबनाय नांसिगोन बयथिबो बेसेबां गोथौखाय गलिसो बारा गोथौ नङा खुखाला जोब्बाय नै आयौ एफा मोजांमोन बे लामाया सेस आरोना Ini biar lah ini. Bodoh, bos takar abe donggo जों दैज्लाङाव माइ गायाबानो मोनजाया